खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मणिपुर रायजोआव फिन अर जोंब्लावदों कुकी हारिनि सा 14 हाथियार लाग्राखौ सीआरपीएफ आरो पुलिसा जयैनो गावथारनो हादों जिरिबाम जिल्लायाव जादों बे जाथाया रिपर्टनि बायदिब्ला कुकी हारिनि हाथियार लाग्रा सुबुंफोरा सीआरपीएफनि केम्पआव गाग्लोबनो फैदोंमोन बेनि उनावनो सीआरपीएफनि जवान आरो पुलिस जयैनो कुकी हारिनि हाथियार लाग्राफोरनि सायाव गुलि गावदों जायजों सा 14आ जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय सीआरपीएफनि सासे जवानाबो गोब्राबै जोखोम जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों बेनि अनगायैबो बरो बेख्रा पुलिस थानायावबो कुकीनि हाथियार लाग्रा सोद्रोमाफ्रा गाग्लोबनो फैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गुबुन गुबुन दखानफोरजों लोगोसे न' बाङावबो अर सावनानै होदों बेबायदिनो मोनसे उदखार थासारि सोमजिहोदों मणिपुर रायजोआव थांनाय साननैसो सिगांबो सानै आइजोखौ गाज्रियैनो बुथारनाय जाथाय जादोंमोन मणिपुर रायजोआव साथाम गथ'नि बिमा सासेखौ आथिङाव गुलि गावग्रोनानै जोखोम खालामनानै जिनाहारि खालामदोंमोन बेनि उनाव गोथाङैनो सावथारदोंमोन बेबो जिरिबाम जिल्लायावनो जानो मोन्दोंमोन आरो बे इनाय हाबाखौ मेथि हारिनि हाथियार लाग्रा दुथांफोरा खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन आरो बेनि अनगायैबो गुबुन सासे आइजोखौबो गावथारनानै बुथारदोंमोन नाथाय बेखौ कुकी हारिनि हाथियार लाग्राफ्रा मावदों होननानै सन्देह खालामनाय जादों 40 बोसोरनि उनाव गंसे नखरा गोरोबफिनदों 40 बोसोर बिमाया नुवाखैमोन गावनि फिसानि मोखां हरखाबै लोगो मोननायाव फिसाजोखौ सिनायाखैमोन मालती बर'आ नाथाय 40 बोसोरनि उनावबाबो फिसाजो दीपालिया बिमाखौ सिनायनो हादों गुवाहाटीयाव जानाय मोनसे जाथाय 40 बोसोर माबोरैहाय मालती बर'आ गावनि नखरनिफ्राय गोजानाव दंमोन बेनि सोमोन्दै फोरमायथिदों गरेस्वरनि मालती बर'आ थांनाय 40 बोसोर सिगांनो गावनि साथाम फिसाफोरजों लोगोसे फिसायखौ गारनानै न'निफ्राय थांदोंमोन गुवाहाटीयावनो गिदिंनानै गुबुन गुबुन सुबुंफोरनि न'आव खामानि मावनानै समखौ बारहोदोंमोन आरो गुवाहाटीनि अनगायैबो दुबाइयावबो खामानि मावहैदोंमोन बिथाङा नाथाय दुबाइनिफ्राय आसामाव फैफिननानै खामानि मावफैनाया 3 बोसोर जाफैबाय आरो गुवाहाटीयावनो बिजु खान मुंनि सुबुंनि न'आव भारा थादोंमोन बेयावनो न' बिगोमा बिजु खानजों गोबां खोथा रायज्लायनायाव बिजु खानआ गरेस्वराव साख्रि मावनाय लेखायै गोबां सिनायनाय दं होननानै फोरमायथिदोंमोन आरो बिथाङानो मालती बर'नि बागै गरेस्वराव खिन्थाहरदोंमोन उनाव मालती बर'नि नखरनिया खौरां मोननानै 40 बोसोरनि उनाव मालती बर'नि फिसाजोआ हांखुर जानानै गुवाहाटीयाव फैनानै बिमाखौ लोगो हमफैदों गिबियाव बिमाया गावनि फिसाजोखौ सिनायाखैमोन आरो आंनि फिसाजो नङा होननानै बुंदोंमन नाथाय उनाव फिसाजोआ बिफानि मुं आरो बाय बाहागिनि मुं फोरमायनानै लानायाव बिमाया फिसाजोखौ बजबनानै लानो गोनां जादों आरो 40 बोसोरनि उनाव मोनसे नखरा गोरोबफिनदों बिजु खाननि थाखाय मालती बर'खौ देरसिन फिसाज्लाया गावजों लोगोआव लाफागोन होननानैबो मिथिहोदों उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनाया मैया थुंगेबाय गाबोन अखानायैब्लानो रायजोनि मोनबा बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय भट होनाय जागोन जोबथा फोसावदिं मेल खुंनायाव दैदेनगिरिफ्रा बिबुंथि होदों बीपीएफ दोलोनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारिया रायजो राजानिसिम साबायखर बावनायजों लोगोसे देरहायोब्ला बीपीएफनि थाखायल' खामानि मावनाय नङा गासै रायजो राजानि थाखायनो समानै खामानिखौ मावगोन होननानै बिबुंथि होयो मोनसे समनि सोमावसारग्रा आरो दानि UPPLनि मन्थ्रिया जेरैबायदि बुंदों बीपीएफ आरो कंग्रेसनि मददगिरिफोरनो अरुणोदय होनाय नङा बेबायदि फारसेनिल' जानानै आं खामानि मावनो हानाय नङा आरो दैदेनगिरिया एफा गाज्रि गोसो लानानै रायजो राजाखौ दैदेनोब्ला माबोरैहाय जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो सिडली बियाबाव मा जाहोननि थाखाय बीपीएफ दोलोआ देरहागोन बेनि सायावबो बिथाङा फोरमायथियो गुबुन गुबुन दोलो आफादफोरा उदाङै मदद होनो ओंखारबोनो हायाखैब्लाबो सिंजों मदद होदों आरो जीएसपी दोलोआ उदाङै मदद होदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिनि बे खेबथामाव बीपीएफनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुदों आरो जायखौ मेगनजों नुयो बेखौसो रायजो राजाफ्रा फोथायो नाथाय रायजो राजाफ्रा दा जेबो नुवाखै UPPL आरो बीजेपी सोरखारा बे 4 बोसोराव जेबो खामानि मावनायखौ नुनो मोननाय जायाखै देशपुरनि बिथोन बायदियैसो सोलिगासिनो दं होननानैबो बुंथियो बिथाङा ओजोंहाय प्रमद बर' बिथाङाबो जोबथा फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बाहागो लानानै रायजो राजानिसिम साबायखर बावदों लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि जेरैथिंबो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोनानै एनडिएनि बिजाथिखौ मदद होफैदों दा गोजोन फैबाय बेनिखायनो रायजो राजाफ्राबो लोब लोब ओंखारनानै मदद होफैदों होननानै बुंथियो बिथाङा सिगांनि समफोराव बिसायख'थिनि समावनो गुलि बारुद आरो हिंसायारि जाथायफोर जायोमोन नाथाय दा जायाखै गोजोन फैबाय होननानै बुंथिदों बेनिखायनो UPPL दोलोनि बिजाथियानो देरहागोन होननानै दाबि खालामदों प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय UPPL दोलोनिनो EM राकेश ब्रह्म आरो EM धनन्जय
बसुमतारी बिथांमोनखौबो गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। नांगलभाङायाव मुस्लिम मेजरिटियाव मुस्लिमनि गाननाय जोमनाय लुङि टुपि गाननानै मुस्लिमफोरजों ज'यैनो रंजानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौबो नुनो मोननाय जादों। डनाल्ड ट्राम्पआ इउएसनि प्रेसिडेन्ट देरहाखांनायनि उनाव फ्लरिडायाव थानाय बिथांनि मार-आ-लागो न'नि बायजोआव मोनसे गोसो बोथावना नुथाय नुनो मोननाय जादों। मानसिनि सोलायै रबट सैमाया पहरा होनाय बा बेंनायखौ नुनो मोननाय जादों। रबट सैमाया थाबायथिंबायनानै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नोजोर लाखिदों डनाल्ड ट्राम्पनि न'खौ। इउएसनि सिक्रेट सार्भिसआ बे रबट सैमाखौ थिसनदों आरो हाई टेक्न'लजिजों बानायनाय जादों बे रबट सैमाखौ। एडभान्स सार्भिलेन्स टुल अदेबानि गोख्रों नोजोर होनो हानाय गोहो दं बे रबट सैमानाव। रिपर्टनि बायदिब्ला बस्टन डायनामिक्स कम्पानिया बे रबट सैमाखौ दिहुनदों। मेटेलजों बानायनाय रबट सैमाया डनाल्ड ट्राम्पनि न'नि सोरगिदिं जेरैथिंबो थाबायथिंनानै नोजोर लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। BTCआव गावहानो सिक्स शिड्युलनि गोहो दंखायो आरो BTCआ गावनो थांखि लानो हानायनि गोहो दंखायो। नाथाय सम संबिजिरनि बेरेखा थांनानै BTCनि थाखाय आसाम सरकारा थांखि लानायखौ नुनो मोननाय जायो बा लाइजाम हरनायफोरखौ नुनो मोननाय जायो। थिग बेबायदिनो BTC ओनसोलाव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनि PNRD बिफाननिफ्राय BTCआव लाइजाम हरनाय जादोंमोन आरो BTC ओनसोलाव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनायनि थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दानानै होदोंमोन। नाथाय बियो संबिजिरनि बेरेखा होननानै बुंथिदोंमोन बिश्वजित दैमारिया। सिक्स शिड्युल ओनसोल हिसाबै BTCआनो बेखौ दानानै लानो हायो आरो बे गोहोआ BTCनाव दंखायो होननानै बिश्वजित दैमारिया गोख्रोङै लिरहरदोंमोन आरो BTCआव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनो थाखाय जाहाथे BTC सोरखारनोनो एंगारनानै होयो बेनि थाखाय बिश्वजित दैमारिया लाइजाम लिरहरफिनदोंमोन। दा बे लेखायै आसाम सरकारा BTC ओनसोलाव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनो थाखाय दानानै होनाय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिखौ केन्सेल खालामफिनबाय आरो BTC ओनसोलाव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनो थाखाय BTC सोरखारनो एंगारनानै होफिनबाय। आसामनि PNRD नि सेक्रेटारिनिफ्राय BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिम लाइजाम हरनानै बेखौ फोरमायथि हरदों। मख'नो गोनांदि BTCआव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनो थाखाय आसाम सरकारा जेब्ला डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दानानै होदोंमोन आरो बेखौ बिश्वजित दैमारिया हेंथा होदोंमोन अब्ला बेखौ लानानै माखासे सुबुंफोरा बिश्वजित दैमारिखौ उल्थायैसो सोंखारिदोंमोन आरो UPPL नि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङाबो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखिजाया सेकेन्ड हेन्ड गारि मटर बायनायाव नोंथाङा सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ आरो दाय गैयाब्लाबो नोंथाङा पुलिसनि जेराव गोग्लैनो गोनां जानो हागौ। अरुणाचलनि दैमुख पुलिस थाना बिफाननिफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायनानै बेनि सायाव सांग्रांथि होदों। पुलिस थानानिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि अरुणाचलाव गोबां बेफोरबायदि गारि हमनो मोननाय जादों जायफोर गारिफोरखौ सिखावफोरा खावनानै सेकेन्ड हेन्डआव खम बेसेनावनो फानदों। नाथाय उनाव गुबै गारि बिगोमाया अजद होनायनि जाहोनाव बेनि सायाव बिथा खालामनानै बैफोर फाननाय गारिखौ लाबोफिननाय जादों, जायनि थाखाय सेकेन्ड हेन्ड गारि बायग्राया हालाय हाफाय जानो गोनां जादों। खावनाय गारिफोरखौ बेबायदिनो 5 लाख रांनिखौ 2 लाख राङाव फानो, 10 लाख रांनिखौ 5 लाख राङाव फानो। बेबायदिनो खम बेसेन नुनानै सुबुंफ्राबो सेकेन्ड हेन्ड गारि बायनो थाखाय हांखुर जायो। नाथाय बेबायदि खैफोदाव गोग्लैनो गोनां जागासिनो दं होननानै फोरमायथिदों आरो बेबायदि सिखाव खामानि मावनायनि थाखाय 7खौ एरेस्ट खालामनो हाबाय आरो गोबांखौनो नागिरबावगासिनो दं होननानै फोरमायथिदों अरुणाचल पुलिसनिफ्राय। लोगोसे बेखौबो फोरमायथिबावदों दि गोबां सुबुंफोरानो लन लानानै गारि बायो, नाथाय गारि बायखांनानै EMI खौ सुख'जोबालासे बे गारिखौनो सेकेन्ड हेन्डआव गुबुननो फानहरो। नाथाय बै सुबुङा उनाव हालाय हाफाय जानो गोनां जायो। EMI सुख'यैनि थाखाय गारिखौ लांनो फैफिननायाव गारिखौ हरनो गोनां जायो आरो हाराहास्ति जानो गोनां जायो होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो RC बुकआ मोजां थायोब्लाबो बिगोमाया सोर बेखौ जाहाथे सेकेन्ड हेन्ड गारि बायब्ला मोजाङैनो नायबिजिरो आरो लन दंना गैया, EMI दंना गैया बेनि सायाव जाहाथे मोजाङै नायबिजिरो आरो बेंकनिफ्राय NOC लानानै जाहाथे सेकेन्ड हेन्ड गारिखौ बायो बेनि थाखायबो खावलायदों अरुणाचल पुलिसनिफ्राय। बङाइगावआव ड्राइ डे फोसावबाय। बङाइगाव DC मावख'निफ्राय बङाइगावआव ड्राइ डे फोसावदों, अदेबानि जौ गलाया बन्द थागोन। बिसायख'थिखौ नोजोर होनानै बे ड्राइ डे अदेबानि जौ गला बन्दखौ फोसावदों। जायनाखि 13 नभेम्बर अदेबानि गाबोननो बिसायख'थिनि भट होनाय जागोन, बेनिखायनो गाबोननि साननि भट होनाय जोबजासे ड्राइ डे थागोन बङाइगाव आरो 23 नभेम्बर काउन्टिं सान अदेबानि बिसायख'थिनि भट साननाय सानखालिबो ड्राइ डे थागोन बङाइगावआव। जायफोर आयेनखौ मानिया बिथांमोननि हेंथा गोख्रोङै साजा होनाय जागोन होननानैबो बङाइगाव DC मावख'निफ्राय फोरमायथिदों।
थांनाय दुर्गा फुजानि समाव एनसिपिनि दैदेनगिरि आरो बारग' मन्त्रि बाबा सिद्दिकखौ मुम्बाइआव गावथारदोंमोन। लरेन्स बिश्नय गेंनि दुथांफोरा बाबा सिद्दिकखौ गरथाम गुलि गावनानै जायगायावनो बुथारदोंमोन। बे जाथायनि दायनिगिरि माखासेखौ हमनो हादोंमोन, नाथाय गुलि गावग्रा गुबै दायनिगिरिया खारखुमानानै दंमोन। दा गुलि गावग्रा गुबै दायनिगिरि शिव कुमारखौबो हमनो हाबाय। इउपिनि बारिचनिफ्राय थाखुमानाय हालोदाव हमनो हादों शिव कुमारखौ। रिपर्टनि बायदिब्ला दुथाङा गामि ओनसोलाव एब्रेनानै दंमोन, बेनि उनाव नेपालाव खारनो थाखाय थाग-थियारि जानानै दंमोन। गोलाव सम दुथांखौ हमनो हायैखौ लानानै पुलिसनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां शिव कुमारा जेबो मबाइल बाहायाखैमोन, नाथाय बिथांनिनो लोगोफोर जायफोर दुथांनो गाननाय जोमनाय आरो जानाय लोंनाय आदार हैबाय थादोंमोन, बै लोगोफोरनि सायाव नोजोर लाखिनायनि उनावनो शिव कुमारखौ थाखुमानाय हालोदाव हमनो हादों। फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन, बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव, आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।